आंखौ नायनो फैदों नोंनि थाखाय नोंखि आंखौ लागोन आंखौ गुन्दासो सानो नों आरो आं खाथियाव थाबाथ' मानलाबायोसो नोंना दाउखुमैसो नालाय आंबो मा खि मोनजानो फैनानै आंहासो लासिंसिं जासिगोनदां नोंखौ हाबा लायाबा आं बुरै नांगौ हा मा होनदों खेमसे होनफिनलाय नोंखौ लायाबा बुरैना थानांगौ आं नंमारगौ ना नंमारा नोंगौ जाबाय जाबाय ओइ थेंकिउलै आंनि बेबायदि दुखुआव आंखौ गनायनानै लानायनि थाखाय थेंकिउलै माइनाव आइ लाभ इउ थेंकिउ जुथाया गान लंपेन्टआ गान गाना बेबायदिनो थांगोन आं हिनजाव मोनखानानै मानो लंपेन्ट संपेन्ट गानबावनांगौ नांला गथ'खौ लामा खान्दाय हायनामोननिफ्राय साबफिनखांगोन जोंहा जेबो टेनसन गैया है लोंबावला आं स्कुटिया आं सलायगोन होंगा मोजां सलायखा जेबो सिन्था खालामनाङा नों गाखोल'